बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि। इएम रनजित बसुमतारी बिथांखौ बिटिआर सरकारनि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा मावफुं सोद्रोमाबो जों बुंनो हायो। मानोना बिथाङा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानाय सार्थनि थाखाय गोबां बिथिङाव खामानि मावनायखौ जों नुबोबाय थादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। थिग बेबायदिनो इएम रनजित बसुमतारीयाबो गावनि बियाब एबा 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावबोबाय थादों। दिनै थाइखाजरा बिसदिसिनि सिङाव थानाय गान्दैबारि गामिनि रायजोफोर थाबायग्रा 1/4 किल'मिटार लामाखौ सेन्ड ग्रेभेल एबा बाला अन्थाइ खोनानै मदद होदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। गान्दैबारि गामिनि रायजो राजाफोरा बेबायदि मददखौ मोननो हानानै गोजोननायजों साबायखर बावो इएम रनजित बसुमतारी बिथांखौ। गिबियावनो जे खौरां बिजों नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दा बे समाव जोङो गोबाव समनिफ्रायनो जे लामा जे ग्रेभेल थरसेबो बे जायगायाव गारनाय जायाखैमोन। जे 14 नं चिरांदुवार बे ब्लकनि सिङाव थानाय जे थाइखाजरा बिसदिसिनि आन्दाराव जे रानिपुर गान्दैबारि गामिया जे दिनै गोबाव समनि उनाव दिनै सार जे रनजित बसुमतारी बिथांनि अननायाव दिनै जोंनि रायजो राजानि खावलायनाय बायदियै जे दिनै गान्दैबारि गामियाव जे ग्रेभेल लाबोनानै गारना होफैदों। जोङो दा साननिसिम जे बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेसे गोलाव ओरैनो? दा जोङो ओरैनो बे लामाया खमैब्लाबो 1.5 किल'मिटारसो जागोन। दा बियो सिगांनिफ्रायनो जे थांनाय जे 17 बोसोर जे सरखार खुंलांनाय जे गोजाम सरखार जे बिथांमोनाबो बे समाव जोंनि बे लामाखौ नायस'नाखैमोन। दा बे हिसाबै जे खोनाय जायैलाय जों बेखौ सारखौ खावलायबाय थानाय हिसाबै दिनै फार्स्ट टाइम जों बेखौ जारिमिन बायदि बुंनांगोन। माने बेखौ जिबनावबो ग्रेभेल थरसेबो बेवहाय गोग्लैफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम बाहाय दिनै बे खोनाया जागायदों आरो बेनिखायनो जोङो साननिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। रनजित बसुमतारीया नोंथांमोननि गामि ओनसोलाव बा बे ओनसोलफोराव माबायदि जौगानाय खामानि मावदों? रायजो राजा हिसाबै नोंथांमोना माबायदि नुदों खामानि मावनायखौ? दा बिनि सायाव माखासे बुंनो थाङोब्ला जाय जायगायाव मावदों बियो मावनाया बबेबा दालां लामा बेफोरखौ मावना होदों। दा माखासे समाव जोङो खावलायबाय थादों। बेवहाय एसे लेट जानायनि जाहोनाव जों गाज्रिबो मोनाखै। जों सारनाव माखासे समाव थांबाय थादों। जों बेवहाय सारा जागोन बुंबाय थानायलाय जोङो खननै खनथामसो थांनानै बे सारा खोथा होनाय बायदि दिनै मावफैना होनाय जादों आरो जोंनि जायगायाव। फैगौ बिसायख'थिया गेजेराव खुंफुंग्रा इएम रनजित बसुमतारी बे ओनसोलनिनो सासे बिजाथि। बिथांखौ फिन देरहाफिनजानो लुबैयो नामा? निस्सय जोङो जुदि रायजोनि थाखाय जुदि मोजां खामानि मावोब्ला जोङो इयुनावबो जोङो रायजोनि जानानै जों बयबो खौसे ओंखारनानै बिथांखौनो मदद खालामफिनगोन।